মই প্ৰথমতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিম আমাৰ UBPO, আমাৰ যিখিনি নেতৃবৃন্দ যে মোৰ ওপৰত বিশ্বাস অৰ্পণ কৰি আৰু এইবাৰ যি 12 12 সংখ্যক অধিৱেশন আছে, ইয়াত চিমেন চাপৰিত পতাৰ কাৰণে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিছে আৰু ইয়াৰ লগতে মোক সভাপতি হিচাপে দায়িত্ব দিছে। মই আজি আনুষ্ঠানিকভাৱে গ্ৰহণ কৰিলোঁ আৰু আমি সকলোৱে মিলি একেলগে গোটেই অসমৰ আৰু উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ বিভিন্ন জেগাৰ পৰা, ভাৰতবৰ্ষৰ পৰা, বাহিৰৰ পৰাও 6000তকৈ অধিক প্ৰতিনিধি আহিব। যদি আহে, আমি ভালকে একেবাৰে সসন্মানেৰে খুব সুন্দৰভাৱে আমি পাতিবলৈ চেষ্টা কৰিম। আমাৰ ইয়াৰ এই অঞ্চলৰ ৰাইজৰ নাম হোৱাকে আমি পাতিবলৈ চেষ্টা কৰিম আৰু মোৰ ফালৰ পৰা সকলো ধৰণৰ আৰু যেনেকে পাতিলে ভাল হ'ব, সকলো ধৰণে মই প্ৰচেষ্টা চলাই এইটো সফল এটা অধিৱেশন হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিম। खौसेथि बर' सुबुं आफादनि 12थि बोसोरारि जथुम्मा, बे बोसोरारि जथुम्माखौ सानजारि नोगोर सिमेन्ट सापुरि, धेमाजि जिल्लानि बे हालामाव फैगौ 2026 मायथाइनि जानुवारिनि 5, 6 आरो 7 खालाराव जों खुंनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा सिद्धान्त लादों। आरो बे सिद्धान्त बायदियैनो दिनै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव थानाय बारग' BLT अनसाय आफादनि मावखुलिनि लांगोनायाव जों मोनसे गोख्रों मावफुं आफाद बानजायनो थाखाय बै मेलखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बे बानजाय आफादनि आफादगिरि महरै बे बियाबनि मानगोनां MLA भुवन पेगुखौ आफादगिरि आरो मानगोनां रातिराम बसुमतारी बिथांखौ गाहाय नेहाथारि महरै लानानै आरो सुक्रेस्वर गयारि बिथाङा मावफुं आफादगिरि बे महरै लानानै जोङो मोनसे गोख्रों आफाद, बानजाय आफाद जोङो दाबाय। लोगोसे 30था जि दालाय आफाद, बे दालाय आफादखौबो जों दिनै नैबे समाव दाफुंनानै लादों। जोङो गासैबो धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर'नि दल संगठन आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर, जेरै सन'वाल कसारि, मिसिं जनजाति आरो देउरि, बेबायदि गुबुन गुबुन जनजातिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंजों दंफायो। आरो जोंनि जि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मायाव बिथांमोनाबो आबुङै मदद होलांनायनि बाथ्राखौ जोंनो होदों। बिनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय गासैबो जाथि जनजातिनि आरो बर'नि गौथुमफोरनिसिम जोंनि मोजां मोननाय जोङो जासिदों। रांनि बेलायाव जोङो दासिमहालागै फाइनाल बिदि बाजेट जोङो खालामथ'वाखै। बानजाय आफादा निस्सय साननैसो उनाव जिरायनानै बिथांमोनहा प्लान पलिसि लागोन, मारैहाय लांगोन जथुम्माखौ, बेसेबां बाजेटनि खुंफुंगोन, बिथांमोना निस्सय बिनि सायाव आबुङै रायलायनानै मोनसे सिद्धान्त लागोन। दासिमहालागै जोङो बिनि सायाव खुनु सिद्धान्त लाथ'वाखै। बोसोरारि जथुम्माफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जिल्लायाव जोङो जिल्ला आफादफ्रा बिनाय रोखोमै होयो। देग्लाय धेमाजि जिल्लायाव रायजो जानाय बर'फ्रा जिहेथु जोंनि जथुम्माखौ खुंनो लुगैदों आरो बिथांमोनहा बर'नि गोबां जेंनाफोर, बे जेंना जेंसिफोरखौ खाथिनिफ्राय थानानै रायलायनो जिहेथु धेमाजि जिल्लानि रायजोफ्रा गोसो, बे हिसाबै जों धेमाजि जिल्लायाव एबारनि जथुम्माखौ खुंफैदों। जोंहा गुबुन गुबुन बोसोरफ्राव जोङो जिबायदि आलासिफोर हांख्रायो, एबारबो बेबायदि आलासिफोर थागोन। गाहायै जोंनियाव थान्दै महरै नेपाल, वेस्ट बेंगल, त्रिपुरा, बांलादेश बेफोरनिफ्राय आलासि महरै जोङो हांख्रायो। एबारबो जोङो हांख्रायनायनि थिरांथाखौ लादों। गोजोननाय जासिदों बे बेलासि समाव सानजारि नोगोरनि बे XBLT welfare ससाइटिनि नैबे लांगोनायाव जि जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसारि जथुम्मा जागोन, बे जथुम्मायाव दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा फैनानै मोनसे बानजाय आफाद दाफुंनानै होफैबाय। जोङो बरायनानै लादों सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि जानानै। दा बेवहाय जोङो बेनिखायनो जोङो सिन्था खालामदों जे जोंहा सिमेन्ट सापरि हिसाबै बा सानजारि हिसाबै बा धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहा मोनसे गिलिर बिबान गोग्लैबाय। आसामनि गोबांथार जिल्लानिफ्राय गोबांथार बर' सुबुंफोरखौ, गोबांथार बर' दैदेनगिरिफोरखौ जों जिहेथु बेवहाय बरायनांसिगोन, मिथिं खुंनो मोनसे मोजां परिबेस खालामना होनांसिगोन। दा बेनिखायनो जोङो दिनैनिफ्राय। सानजारि नोगोरनि मानसिफोरा बा जोंनि धेमाजि जिल्लानि मानसिफोरा गासैबो एसे साखा फारा जानानै बेखौ बरायनो थाखाय जोङो रेडि जानांसिगोन। आं बेखौनो खावलायदों आरो बेनि गेजेरजोंनो बयखौबो आं खावलायनो सानदों जे जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो संगठनफोराबो दिनै जिहेथु खोब मोजाङै बाहागो लाबाय, बाहागो लानायखौ नुनो मोनदों। जोंनि बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, हारिमु आफाद, XBLT, सारेन्डार NDFB गासैबो आफादफोरा दिनै बे बानजाय आफाद दानायाव बाहागो लादों। बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों। बेनि थाखाय बिथां गासैबो आफादफोरनो आंनि गोजोननाय आरो मोजां मोननायखौ आं जासिबाय। आरो जोङो जोंनि इउनिटिनि थाखाय बेफोर खामानि मावनायनि दरखार दं, इयुनावबो जों बेखौ मावलांनांगोन। आरो बे कनफारेन्सनि गेजेरजों जे जोंनि बे ओनसोलनि इउनिफिकेसननि खोथाखौ जोङो बेजोंनो इस्टाब्लिस खालामनो नाजागोन आरो खालामनो नाजानांगौ, बेखौनो आङो खावलायनो सानो। देग्लाय बोसोरनैबो जादों बेयाव जुदिबा आंनि माने माबा नङा, मा होनो बेखौ साबजेक्ट नङा, अब्लाबो काउन्सिलजों नांथाबना थानाय हिसाबैहाय मोनसे खोथाखौ बुंगोन। जोङो काउन्सिलनिफ्राय जों गासै गं दाइनथा जायगायाव गं दाइन जिल्लायाव बर' राव रोङै सुबुंफोरनि थाखाय मोनसे माने बर' राव सोलोंथाइ मिरु जों गायसनदोंमोन। बे गायसननाय हिसाबै जों दासिमहाय गासै गंथा मिरु जोंनि राव सोलोंथाइया फ्राय कमप्लिट जाबाय, कमप्लिट जानायनि लामायाव। आरो गंनैसो मिरुआ दासिमबो माने एसे माबा माबि जाहोननि थाखाय फोरोंगिरि गैयि जाहोननि थाखाय जाफुंसारनो हायाखै। बेखौबो जोङो नैबे एप्रिल दाननि गेजेरावनो खुंथाया बेखौ मावफुंनो नाजाबाय थादों। जों आसा खालामदों बेनि गेजेरजों जोंनि राव रोङै जायफोर ओनसोलनि बर'फोर बेजों मोजां रोखोमनि मोनसे रेसपन्स होनानै रावखौ सोलोंनो हागोन, जों बेखौ मिजिंथिनो हादों खुंथाया। आरो भबिसत दिनावबो खुंथायनि जि दैदेनगिरिफोर जायफोर बिबानाव दं बिथांमोना इयुनावबो बेखौ कन्टिनिउ खालामनायनि खोथाखौ बुंदों। दा बेनिखायनो जों मिजिंथिगोन। लोगोसे मोनसे खोथाखौ आं बुंनो सानदों, बे दानि जिथुनाखि जोंनि खुंथायनि लाजानाय मा होनो बेखौ बे सोलोंथाइ मिरुआ देग्लायनियाव फार्स्ट बोसोर जानायनि थाखाय खोब माने मिजिं बायदि जों जायखौ खालामदों बेफोरबायदि सोलोंग्रा सुबुंफोरा एसे खम जानायखौ नुनो मोनदों। अब्लाबो जों आसा खालामो भबिसत दिनाव इयुनाव खोब मोजाङै जागोन होननानै जों आसा खालामो।